दुखुनांथाव खौरां बर' हारिनि थाखाय मेंनाय गैया बानाय गैया खामानि मावबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कछारिया दिनै रुंसारि जाबाय। दिपेन बर'नि आंगो बिफा आदुला कछारिया बे बुहुमखौ अरायनि थाखाय गावनि नखरखौ नागारनानै दुखुनि लैथोआव गब'होना बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव बर'नि गोबां आफादफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। खौरां मोननाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि आंगो बिफाया दिनै मोनाबिलि समाव बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला दिपेन बर'नि बिफा आदुला कछारिया गोलाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिना दंमोन आरो बेखौ गुवाहाटी नोगोराव थानाय गुवाहाटी हेल्थ सिटीआव फाहामथाय होबाय थादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथां आदुला कछारिखौ फाहामथाय होबाय थादोंब्लाबो बिथांखौ फाहामथाय होनायाव जाफुंसारदिया। बिथाङा हरखाबै मोनाबिलि समाव रुंसारि जालांबाय।